खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव एबा टाइटेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ दा साननैसो आङो भिडिअसफोर लाबोनो हायाखै मानोना दा साननैसो आं गुजुनाय गगा मोननाय जाना लोमजागासिनो दङ नोंथांमोना जेबो दासान साननैसो उनावनो आङो एसे मोजाङाव फैफिनबोला भिडिअसफोर लाबोनो नाजागोन मोजां भिडिअ लाबोगोन आङो नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय मुलि जागासिनो दङ अब्लाबो बारा मोजां मोनथ'वाखै आङो बिराद गुजुयो गोरानसो गुजुयो गारमा मानि बिराद गारमा मानानै थानोनो हाया बिराद खस्थ' मोनगासिनो दं आं दा साननैसो गोरान गुजुनाय ना बिराद खस्थ' मोनो देहाखौ दा साननैसो बिराद सेफटियाव थागासिनो दङ आङो साननैसो उनाव मोजां जाब्लानो नेक्स्ट भिडिअखौ आङो लाबोसिगोन नोंथांमोना नेनानै थादो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै